खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सांग्रां जा बर' रायजो राजा नोंथांमोन फुड एन्ड ड्राग एडमिनिस्ट्रेशननि गनायथि गैयाजासे दासान्दि मुलि फानलाय बायलायनि बिजनेस सोलिगासिनो दं गोबां बर' इउटिउबारफोरनि गेजेराव मख'नो गोनांदि दिनैनि डिजिटेल मुगायाव ससियेल मिडियानि गोहोमा गोख्रैयै बांबोगासिनो दं नाथाय बेजों लोगोसे मोनसे गोदान जेंनाबो नुजाबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों जेराव माखासे गाहाय ससियेल मिडिया गोहोम खोख्लैग्राफोर जायनि फलोवारफोरनि अनजिमाया गोबां दा जेबो फोरमान बिलाइ गैयाजासे मुलि आरो सावस्रि दिहुनथायफोरखौ फानगासिनो दं बेयो मोनसे साननो गोनां आयदा जानानै फैदों जेराव बेबादि दिहुनजानाय मुवा जायफोरा बिगियानारि महरै फोरमान जायाखै आरो जायखिजाया मावख'आरि गनायथि गैया जेरै फुड एन्ड ड्राग्स एडमिनिस्ट्रेशननि फोरमान बिलाइ नोंथाङा बेबादि बेसादखौ जायोब्ला नोंथांनि देहाया गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ दासान्दि आसाम विधानसभा बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय मोजां मोननाय पार्टियाव जयनिं जानायखौ नुनो मोनगासिनो दं बेबादिनो फिन आरोबाव गोदानै एक्स-एनडिबि आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा बिपिएफ पार्टियाव जयनिं जादों 2 नं दतमा विधानसभा बियाबनि गसाइनिसिना प्राइमारिनि बानजायनायाव खुंनाय बिपिएफनि जयनिं हाबाफारियाव गोबांथार बारग' एक्स-एनडिफोरनि मावथिफोरा बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै आरो बिपिएफनि खामानि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जादों होनना फोरमायदों धेमाजि जिल्लायाव दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव डक्टरनि जिउ खहा आरो फिसाया गोब्राबै जोखोम मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबारनि मोनायाव धेमाजिनि जियादल सारियालियाव मोनसे सोमोनांथाव लामा जाब्रबथायाव सासे डक्टरा जायगायावनो जिउ खोमायो आरो बेनि फिसाया गोब्राबै जोखोम जायो थैनाय सुबुंखौ लखिमपुर केन्सार हस्पिटालाव खामानि मावबाय थानाय रेडिअलजिस्ट डक्टर प्रिया कुली होननानै सिनायथिनाय जादों बे जाब्रबथायाव बिथांनि फिसाय सिमन्त कुलीया गोब्राबै जोखोम जायो आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय धेमाजि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों खौरां मोननाय बायदिब्ला बे जराया माजुलिनि थागिबि मिथिनो मोन्दों धेमाजि फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे मोन 10 साखा गोनां ट्राक बेयो कन्ट्रल खोमानानै जियादल सारियालिनि माहारियारि राजा लामा 15 नङाव मारुति ब्रेजा गारिखौ सौनानै गालाङो आरो बे सौग्रावनायनि जाहोनाव डक्टर प्रिया कुलिया जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन बिनि फिसाया गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव दासिम फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजादों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफान लोगोसे थुनलाइस्रि आद्दा गगामुग आरो सोरजिलु थुनलाइ जथुमनि बानजायनायाव मुलुगनां खन्थाइ सान फालिदों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि सावरायमा नब्लाङाव हाबाफारियाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बारि हाबाफारिखौ बर' बिफान डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर ब्रिदुल बसुमतारी मासि सामलायनायाव बेखेवनानै होयो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्मआ हाबाफारियावनो थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप बसुमतारी बर' बिफाननि सिमोनसापुरि फरायसालिमानि गाहाय सबित बसुमतारी एसबि बड' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिपिपिसिनि गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारी धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि डिब्रुगड़ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गुरुप्रसाद खाख्लारि बिथांमोना बे हाबाफारियावनो बिलिफां दैमारि जुबा लिकक सन्मान 2025नि बान्था मोनगिरिखौ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननिफ्राय मान बावो आरो मख'नो गोनांदि हाबाफारियाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन आरो गोबां खन्थाइगिरि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि गोबां फरायसाफोराबो गावनि सुजुनाय खन्थाइ आवरायनायाव बाहागो लायो बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स जिअ'ग्राफि हिन्दी हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों।
बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव।